हारसिं जासिगोन आरो फैबाय थानाय समावथ' इउपिपिएल जोबसिगोन मानो होनब्ला प्रमद बर'आबो आं जिबायदि खोनादों बेबो जेनगोन बेथ' दिल्लीयाव थाहैसिगोन आरो बाखि जि इउपिपिएलनि लिडारफोर दङ सब बिपिएफआव जइन खालामजोबसिगोन आरो इउपिपिएल जोबसिगोन थानाय नंला दिनैनि दिनाव दिनै फैबाय थानाय जि एसेमब्लि बिसायख'थि अक्ट'आव जानो गोनां दङ आरो बेखौ लानानै जों मोनसे गिदिर मोनसे मिटिं खुंदोंमोन बाहाय जोंहा बिटिसिनि चिफ जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां फैदोंमोन गोबां रायजो राजाफोर फैदों जोंबो सानाखैमोन एथ' रायजो राजाफोर फैगोन होननानै जों आसरित मोनदों आरो बेफोरखौ जुदि नायोब्ला बे बिसायख'थियाव जों गोबां भोटाव जों देरहासार जागोन आरो हाग्रामा महिलारियाथ' मोजां खामानि मावग्रा मोनसे लिडार जोंनि बिथाङा खुगाजों जि बाथ्रा बुङो गासै खोथाखौ बिथाङा लाखियो दा बेखायनो बिथांनि सायाव रायजो राजाफ्रा बिराद फोथायनाय हाबदों आरो माने थांनाय 5 बोसोरावथ' इउपिपिएलआ जेबो मावनो हायासै नालाय दा बेखौ रायजो राजाफ्रा नुखाबाय बिथांमोननो जानाय नङा जेबो मावखाया एकदम नंखाय खोथाल' बुङो दा बेखायनो नैबे खेबाव रोजा रोजा सुबुंफोरा माने बिपिएफ राजनितियाव हाबफैदों दिनैबो नोंथांमोना नुदों जे थांनाय बारनि एमसिएलए हरिसिङा समस्तिनि बिथां सन्जय सरगियारि बिथाङा जोंजों इतिमध्य जइन जाबाय थांनाय बारनि जोंनि टाउन कमिटिनि चेयारमेन राकेश बर' बिथांमोनाबो जइन खालामबाय आरो सोरथो थाबावनो दिपेन बर'आ हारसिं जासिगोन आरो फैबाय थानाय समावथ' इउपिपिएल जोबसिगोन मानो होनब्ला प्रमद बर'आबो आं जिबायदि खोनादों बेबो जेनगोन बेथ' दिल्लीयाव थाहैसिगोन आरो बाखि जि इउपिपिएलनि लिडारफोर दङ सब बिपिएफआव जइन खालामजोबसिगोन आरो इउपिपिएल जोबसिगोन थानाय नंला दिनैनि दिनाव आरो साननैसो टाइम होबावना बिसायख'थिनि सिगां मथ'थे इउपिपिएल जोबसिगोन आंथ' दा माबाखौ बुंनो हानाय नंला मथ'थे एकदम माने वान साइडेड जागोन आरो बिसायख'थिया गासै बिपिएफआव फैगोन आरो जिबायदि मोनदों आरो गुबुन गुबुन गामिफ्रावबो हाबबाय थादों गामि ओनसोलनि जोंहा इउपिपिएलनि जायफोर मावथिफोर दंमोन बिथांमोनाबो जइन खालामगासिनो दंथ' लिडारल' नङा एकदम गामिनि वार्कारफ्राबो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामगासिनो दं दिनैबो खालामगोन गोबां दा बग्रिबारि मिटिं दङ गोबां रेडि जाना दंगासिनो दं बिथांमोनाबो जइन जानो थाखाय गतिके गामि लेभेलावबो बिथांमोननि वार्कारबो थानाय नंला आरो माने आरो लिडारानो थिग गैलाब्ला दैदेनग्रायानो गैलाब्ला माथो थाबावनो बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जानियावनो आसाखौ नुहुरदों हाग्रामा महिला सासे मोजां दैदेनगिरि बेखायनो बिथांनि सायाव गोबां फोथायनाय दं रायजो राजाफ्रा बेखायनो बिपिएफ राजनितियाव हाबदों आरो इउपिपिएलआ बे मथ'आव जोबसिगोन आरो हिंसायारि जाथायाथ' जोंथ' खालामाखै बिथांमोनासो खालामदों जोंनि गथ'फोरनि मटर साइकेल बुख्रेबदों नार्भास जाबाय माने मा होनना बुंगोन बेखौ हालिया नालाय बोलोखौ माबा मोनसे हिंसा जाथायारि खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों सिटुवेसन गाज्रि खालामनो नाजादों बिदिनाथ' जागौमोन जोंथ' जोंनि सेंग्राफोरखौ बुंबाय नोंसोर थांनाङा जेबो खालामनाङा जों जिहेथु देरहासार जागासिनो दं सोरजोंबा बुलायनो नांलायनोसो जोंहा दरखारानो गैया बिथांमोना जि खालामबाय थादों रायजो राजाफ्रा नायबाय थादों आरो बांसिन गाज्रि जादों आरो रायजो राजा बांसिन दुखु मोनदों बिथांमोनखौ बेबायदि खालामनायखौ बयबो नुखादोंना आबसु अफिसनिफ्राय जादों लावथि लाना ओंखारदों अन्थाइ खुबैदों गासैबो प्रमान जाजोबदों नुजोबदोंना रायजो राजाफ्रा दा बिसोरखौलाय सोर फोथायनो दा बेखायनो आंथ' खावलायगोन सार बिथांमोनखौ जाय फरायसा आफादनि गासैबो नङा दै जाय फरायसा आफादनि बेफोरबायदि जाथायखौ मावदों बिथांमोना गोजानाव थानांगौ बिमा बिफाफ्रा बहुद आसा खालामनानै बिथांमोनखौ फरायनो होदों मोजां फराय गिदिर मानसि जा जोंनियाव लिडारबो नांगौ भबिष्यताव लिडार जा समाजखौ दैदेननांगौ बेखौनो आं खावलायदों आरो